BTC सेक्रेटारिनि कन्फारेन्स हलाव लेबार कार्डनि सायाव सांग्रांथियारि मेल लादों। बेबादिनो बे मेलाव लेबार कार्डनिफ्राय रायजो राजाफ्रा मा मुलाम्फा मोननो हागोन बेनि सायाव गुवारै सावरायनाय जायो। डिपार्टमेन्ट अफ लेबार वेलफेयार BTC लोगोसे मानव सेवा संघ NGOनि जथाय बानजायनायाव बे हाबाफारिखौ लानाय जादों। हाबाफारियावनो बाहागो लायो BTCनि जइन्ट सेक्रेटारि पामी ब्रह्म, CST KM देव आरो मानव सेवा संघ NGOनि दैदेनगिरिफ्रा। हाबाफारियावनो बाहागो लानाय जइन्ट सेक्रेटारि पामी ब्रह्मआ लेबार कार्डनि गेजेरजों रायजो राजाफोरा माबादि गाहाम सुबिदा मोननो हायो बेनि सायाव गुवारै फोरमायनानै होयो। लानानै ओमफ्राय जोंनि लोगोसे जोंनि बेयावहाय मानव सेवा संघ NGO आबो बिराद हेल्प खालायबाय। ओमफ्राय बेनि थाखायनो जोङो जा बुरजा दा रेजिस्टार खालायनो हादों। ओमफ्राय जोंनि जिन्थु बिराद नेग्लेक्टेड क्लास मोनसे लेबार क्लास बिसोरनि थाखाय जोङो माबा मोनसे खालायनो हादों। दा बेनि एक्टनि आन्दाराव बे रेजिस्टार कार्ड खालायबानो अनेक माने बेनिफिट्स मोननो हायो। गथ'फोर फरायबाय थानाय बिसोरनि थाखाय स्कलारशिप मोनो, मेडिकेल हेल्प मोनो, मेडिकेलनि थाखाय बिसोरो मोनसे फेसिलिटि मोनो आरो एक्सिडेन्टेल डेथ बा डेथ जाबाबो बिसोरनो माबा मोनसे होनाय जायो। बेबादिनो आरो मेरला बेनिफिट्स दङ, एराउन्ड 10 to 15 बेनिफिट्स दङ जिन्थु बिसोरो बेखौ रेजिस्टार खालायबानो लानो हायो। बेखौ होननानैनो आङो बिराद गोजोननाय मोन्दों। प्लास जों BTR निफ्राय मोनसे मोजां इनिशिएटिभ लादों। जोंना बेयाव दा BTR फेल'स लानाय जादोंमोन। दा बे BTR फेल'सखौ ब्लक लेभेलावबो दङ। बिसोरखौबो दिनैहाय एवेरनेसनि थाखाय मोनसे ट्रेनिं लानाय जाबाय। ओमफ्राय बे ट्रेनिंनि उनाव आङो आंनि सायाव बिसास दङ कि बिसोरो गामि गामि थांनानै मानसिफोरखौ सांग्रां जाहोनो हायो कि मा बेनिफिट लानो हायो। खारन जोंना सिं गोथौ ओनसोलनि मानसिफोरा ओंखारबोनो हाया डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टारसिम बा साब डिभिजनेल हेडक्वार्टारसिम। खिन्थु जोंनोनो दा BTR निफ्राय जोंनि फेल'सफोरखौ बेबादि गोथौ ओनसोलफ्राव जोङो थिनहरनानै गावसोरो मिटिं आरि माबानायाव VCDC लेभेलावबो जिखुनु मिटिं जाबाबो बेयावनो बिसोरखौ एवेरनेसखौ होनो हायो। ओमफ्राय मा फेसिलिटिस एवेल खालायनो हायो बेखौ खिन्थानो हायो। दिनै लेबार डिपार्टमेन्टनि हांख्रायनायाव BTC आव मोनसे वान डे ट्रेनिं प्रग्राम जादोंमोन। बेयाव जोंखौ स्पेसियेल माने गेस्ट हिसाबै लेंहरनानै एसे जोंनिफ्राय बक्तब्य लाखिबाय लेबार कार्डनि सोमोन्दै। लेबार कार्डखौ जोङो सिगांनिफ्रायनो मावबोगासिनो दंमोन। दिनै आरो बिथांमोनजों लोगो मोनलायनानै मोनसे BTR फेल'शिप डेभेलपमेन्ट टिमजोंबो लोगो मोनलायबाय। बिथांमोनजों सावरायबाय जोंबो आरो जोंनिफ्राय जेसेबांहाय मदद खालामनो जों खोथा होबाय। दिनै गोबां मोजां मोनदों जे गभर्नमेन्टआबो जे डिसिसन लादों जे लेबारफोरनो कार्ड मोनसे रानना होनायनि प्रक्रिया जे आराम्भ दिनैनिफ्राय खालामबायानो। आरो चिरां क'क्राझार मोननै डिस्ट्रिक्टखौ लानानै जादोंमोन। मोननै डिस्ट्रिक्टआव बिसोरो गोख्रैनो हाबसिगोन आरो बे हाबनायाव मानब सेबानिफ्राय जोंबो खोथा होबाय बेसेबां नांगौ जोङो हेल्प खालामफागोन। जोंना खालि लेबार कार्डल' नङा, जों मानब सेबा हिसाबै गुबुन खामानि मावो। गतिके लेबार कार्डनि बिथिङाव जों बिथांमोनखौ जेसेबां हायो मदद खालामनो जों खोथा होबाय। दिनै बिराद गोजोननाय मोन्दों आरो जइन्ट सेक्रेटारि पामी बायदेवा गावनो खुद फैदों। लोगोसे CST सार दङ आरो गोबां अफिसारफोर दङ। लोगोसे गोख्रों फेल'शिपनि जायनाखि वार्कारफोर बिथांमोनहाबो खामानि मावनो थियारि जाबाय। बेनि थाखायनो आङो लेबार डिपार्टमेन्टजों लोगोसे जोंनि गभर्नमेन्टखौबो रोजा साबायखर लुबैदों। जाहाथे दुखिया गोरिब एबा लेबारफोरनि थाखाय जेनाखि आखायाव लादों खामानि मावनो मोनसे बे मोजां जाफुंसारथों आं बेखौनो आसा खालामो। नंगौ सांग्रांथिया खममोन, खिन्थु दिनै सांग्रांथि जाबोनो हमबाय। दिनैनि दिनावहाय गोबां जायनाखि लेबारफ्रा लेबार कार्ड गैयिनि थाखाय बिसोर अफिसाव गावसोरनो फैयोमोन। दिनै जों बिसोरखौ लोगो हमदों एबा जोंनि अफिसाव फैयो मानब सेबायाव फैनानै गोबां मानसिफोरखौहाय जों दिनै मोनसे मददनि आग बारायदों। बे असिलायै जोङो मोनबा जायगायावहाय मोनसे अनलाइन सेन्टार खुलिनानै बिथांमोन लेबार कार्ड मोननायाव जाहाथे सहस जायो बे खामानिखौ जों मावगासिनो दङ। आरो गामि जों हाबगासिनो दङ। हाबनानै गोबां कार्ड जों राननानैबो होनो हाबाय आरो होनांगौ गोबां दङ आखायाव दिनै बेखौबो जों रानगासिनो दं फारि। एवारनेसा सिगाङाव खममोन, ओंखायनो बिथांमोना बारा मिथियामोन कार्डनि सोमोन्दै। खिन्थु दिनैनि दिनाव गोबां सांग्रां जाबाय, बेखौ जों प्रेक्टिकेलि नुबाय आरो। प्रसेसा लेबार कार्ड मोननो थाखाय सासे लेबारनाव मोनब्रै डकुमेन्टस नांगौ जेनेरेलि। मोनसे आधार कार्ड थानांगौ बिसोरनाव, बेंक पासबुक थानांगौ, बेनिफ्राय भटार कार्ड, ओमफ्राय फटक, लोगोसे नमिनिनि थाखाय आधार कार्ड नङाबा बार्थ सार्टिफिकेट लोगोसे फटक। बेखौ होनानै अनलाइन एप्लाइ खालामनांगौ। अनलाइन एप्लाइ खालामबा अनलाइननिफ्राय मोनसे 25 थाखा फैसानि मोनसे रिसिप्ट ओंखारगोन, फैसा दाननाय।
लेबार डिपार्टमेन्टआव थांगोन बे बर्डआव थांगोन 25 थाखा जेब्लानाखि रिसिप्टआ ओंखारखांबाय बे रिसिप्टखौ एप्लिकेसन फर्माव गाथिनानै लेबार डिपार्टमेन्टआव लाबोबानो बिसोरो बेखौ एसे सालिजारि खालामनानै लेबार कार्डखौ इसु खालामनानै होनाय जायो। बे एजआ लिमिट थायो। एजआ 18 बोसोरनिफ्राय 55नि गेजेराव जायो। आरो जायफोर लेटलि खालामदों बिसोरनि थाखाय आरो मोजांसिनबाव मानो होनबा 55 इयार्सआव खालामबा 5 बोसोरनि उनावनो बियो पेन्सननि मोनसे मोजां फेसिलिटि मोननाय जायो थैजासे। ओंखायनो बैसो जादोंबाबो जेबो उसुबिदा गैया। बुंनो थाङोबा मोजांसिनसो बैसो जानायफ्रा खम मेइनटेन्स खालामनानै पेन्सन सुबिदाखौ मोननो हायो बेनि थाखाय। আজি BOCৰ ওপৰতে বিল্ডিং আণ্ডাৰ কনষ্ট্ৰাকশ্যন ৱৰ্কাৰ্ছ এক্ট যিটো আছে তাৰ ওপৰতে 1 ডে ট্ৰেইনিং কাম এৱাৰনেছ প্ৰগ্ৰাম এটা কৰা হৈছে ইয়াতে আৰু সেইটোতে আমাৰ লোকেল ফেলোজ যিমান আছে সেই ফেলোজক লৈ আমি ইয়াতে ট্ৰেইনিং এটা দিলোঁ প্ৰেক্টিকেল আমি কেনেকুৱা ৰেজিষ্ট্ৰেশ্যন কৰিব লাগে ৱৰ্কাৰ্ছৰ এইবিলাক চব দিলোঁ আৰু চব দেখুৱালোঁ আৰু এতিয়া সিহঁতে গাঁও গাঁও যাব গৈ ঘৰে ঘৰে যাব গৈ কাম কৰিব মানুহবিলাকক বুজাই পেলাই সববিলাক আনি পেলাই আমাৰ অফিচত জমা দিব ফৰ্ম জমা দিয়াৰ পিছতে আমি ৰেজিষ্ট্ৰেশ্যনটো ইছ্যু কৰি দিম এই ৰেজিষ্ট্ৰেশ্যনটো হোৱাৰ পিছতে সিহঁতে বেনিফিটটো পাব ৰাজ্যসকলক কি আহ্বান জনাব যিহেতু বহুত গ্ৰাম্য অঞ্চলৰ পৰা লেবাৰ কাৰ্ড জৰুৰী ইম্পৰ্টেণ্ট হয় আমি দেখিলোঁ হয় কিবা আছে ইয়াত গাঁৱৰ সেই গাঁৱৰ পৰা মানুহবিলাকতো আহি থাকে আমাৰ অফিচত সদায় মানুহবিলাক আহিলে আমি লগে লগে হেৰি কৰোঁ সেই সিহঁতৰ পৰা ফৰ্মটো লৈ পেলাই আমি চেক কৰি পেলাই ফিজ যিটো আছে ফিজটো জমা কৰি পেলাই সিহঁতক ৰেজিষ্ট্ৰেশ্যনটো দি থাকোঁ লেবাৰ কাৰ্ডতো 15টা ফেচিলিটি আছে ফাৰ্ষ্ট অফ অল প্ৰথমতে সিহঁতে পাব মানে জমা কৰাৰ লগে লগে কাৰ্ডটো পোৱাৰ লগে লগে সিহঁতে ল'ৰা ছোৱালী যে স্কুলত পঢ়ি থাকে স্কলাৰশ্বিপ বেনিফিটটো পাব হেল্থ চেকআপ পাব মেডিকেল এছিষ্টেঞ্চ পাব ৱাৰ্কাৰ মাইকী মানুহ যিমান ৱাৰ্কাৰ আছে সিহঁতে মেটাৰনিটি বেনিফিটটো পাব এনেকুৱা পেঞ্চন বেনিফিটো আছে এক্সিডেণ্টেল বেনিফিট আছে বহুত কিবা কিবি এনেকুৱা 15টা বেনিফিট আছে আৰু এইবিলাক সিহঁতে পাই যাব আৰু ইয়াতে পায়ো আছে বহুতে পাই আছে মই দেখা মতে এইখিনিতে আমি প্ৰায় 2000 কিমানজন ৱাৰ্কাৰে এই লাষ্ট 1-2 মাহ আগতে আমি হেৰি পঠালোঁ স্কলাৰশ্বিপৰ ফৰ্মবিলাক পঠালোঁ মোৰ দেন 2000 হ'ব ইয়াৰে অকল কোকৰাঝাৰ গোসাইগাঁৱৰ তেনেকুৱা আৰু আছে এনেকুৱা 400-500 ওদালগুৰি ডিষ্ট্ৰিক্টৰো আছে চিৰাং বাক্সা এইটো আমাৰ বঙাইগাঁও আৰু হেৰি নলবাৰীয়ে চাই সিহঁতে জানে এইখিনি मोनसे गोजोनथाव खौरां 2023नि असमी मागो दमासि मेलाखौ खुंफुंनो बे समाव साखाफारा क'क्राझारनि थिथागुरि इरागदाव कमिटिनि हलाव फैगौ 10 निफ्राय 12 जानुवारिसिम खुंगोन असमी मागो दमासि मेलाखौ आसाम सरकारनि पन्चायत आरो गामियारि जौगाथाय बिफाननि सिङाव क'क्राझार जिल्ला खुंथाय डिस्ट्रिक्ट मिशन मेनेजमेन्ट इउनिट आरो आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि बानजायनायाव असमी मागो दमासि मेलाखौ गाब गोनाङै खुंगोन बे मेलायाव गुबुन गुबुन मुवा बेसाद आरो मागो दमासिनि जाग्रा आदारफोरखौ दिन्थिफुंनायजों लोगोसे मोसानाय बादायलायनायफ्राबो थाजोबगोन लोगोसेनो असमी मागो दमासिनि मेलायाव बयखौबो बाहागो लानो खावलायहरदों